जों जुन मासाव जितु प्रथम सप्ताहआव जों धरना हाबाफारि लागोन बे धरना हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो जोंखौ सापर्ट खालामो जों बयबो खावलायहरो जे जों दिनै जोंनि भबिष्यतखौ लानानै जों दिनै जातिनि उद्धारनि थाखाय जों दानि खामानि मावनो ओंखारदों जों बे जायगानि थागिबि फिसा दिनै गुबुन जायगानिफ्राय मानसिफ्रा फैयै फैयै दिनै जोंनि सायाव अयथासार खालामनाय जोंखौ नाख्रेबनाय जोंखौ सिगि सग खालामनाय जोंखौ गिग्लुंनाय जोंखौ खालामबाय हा हु सेनाय बायदिसिना जाबाय गेजेर गेजेर जों रायजो राजाफोरजों मोनसे मिटिं दिननि थाखाय जों दिनै मोनसे डिसिसन लाबाय बिटिसिनि हाग्रायाव थाफैनाय मावबादिफोरखौ होखारनांगौ बिटिसिनि हाग्रायाव थाफैनाय मावबादिफोरखौ होखारनांगौ बिटिसि सरकार गोख्रों जा बर' हारि खौसे जा बर' हारि खौसे जा जय बर' हारिनि जय बर' हारिनि दिनै 16 तारिख मे बेयाव जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि हांख्रायनायाव जोंजों लोगोसे दंफायो गाहाय नेहाथारि जयन्त बर' ओमफ्राय जोंनि एडभाइजार आरो लोगोसे बेसेबां बे क'क्राझारनि खाथि खाला गामिनि गावबुराफोर ओमफ्राय बिटिसि एरियानि गावबुरा दैदेनगिरिफोर ओमफ्राय गोबां मान्यगण्य बेक्तिफोर बिसोरखौ लानानै जों दिनै मेल लिंनाय जाबाय आरो बेयाव ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे सेक्रेटारि बिथांमोनाबो दंफैयो आरो गोबां मान्यगण्य बेक्तिफोर ल' कलेजनि स्टुडेन्टफोर दंफैयो ओमफ्राय माखासे रिसार्च स्कलारफोर दंफैयो दा मोजां मोनसे मिटिं जाबाय बे मिटिं जानायनि खारना जाबाय जे बावैसो सिगां 12 तारिख जानुवारियाव जे सिखोना जोहोलाव बिस्मितखौ बुथारबाय ओमफ्राय बिनि उनाव थांनाय 17 तारिख एप्रिलाव जे बे रुनिखाता फरेस्ट अफिसखौ जे बुफाय बुसि खालामनानै बिनि सिलाय लुट खालामनानै लांबाय आरो माने गारि घरा सावनाय गाज्रि मोनसे थासारि लाबोनाय बे जोंनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव मोनसे परिस्थिति लाबोदों जों थागिबि बर' फिसाफ्रा बे जायगानि थेवबो जोङो खुनु अफिसखौ जों दिनैसिम बुफायाखै गोबां बर' फिसाफ्रा इभिक्सन खालामजादों रावखौ जों बुफायाखै जेबो गाज्रि खालामाखै खिन्थु दिनै बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रानो दिनै जोंनि जायगायाव जे जोंनि मानसिखौ बुथारनानै जोंखौ माने गिलु बालु मोनसे थासारियाव खोलैनाय गिख्रंथाव मोनसे परिबेसाव दोननाय बे बिराद साननो गोनां बाथ्रा जादों आरो लोगोसे जायनाखि माने फरेस्टनि जायनाखि अफिस सावनाय बेफोर गिलु बालु मोनसे थासारि जाय माने एक्सना जाय फरेस्ट अफिस सावनायनि जायनाखि एक्सन बिनि नेचारा नायोब्ला बे मावबादिनिसो मोनसे नेचार बियो बे साधारन मानसिया बिदि खालामनो हाया दा गथे बे गिलु बालु माबा थासारिया जोंखौ सोमोनांदों गिख्रंहावदों ओंखायनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ सम सम बेखौ लानानै मेम'रेन्डाम होदों सिजनो जों मेम'रेन्डाम फरेस्टनो बेसेबां हाग्रा ओनसोलाव हाबनानै थाफैनाय दं इलिगेल बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ जों बुंदों आरो जों मिथिगौ दा हाग्रा ओनसोलाव बिहार बेंगल झारखन्डनिफ्राय हाबनानै थाफैदों गोबाङानो जायफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा बे जायगानि भाषाजों मिलाया दा गथे बिसोरबायदि मानसिखौ हमनानै दिहुननांगौ आरो बिसोरबायदि थानायनि थाखायनो दिनै बे जायगानि असे दाखिनि सावथालफोर जोंजों गोरोबनानै थाग्रा बर' फिसाजों गोरोबनानै थाग्रा खुनु जोंहा बिसोर जोंहा सत्रु गैया फिसाबो जों सत्रु गैया दा बिसोरबायदि मानसिया फैनानै थाफैनानै दिनै बे जायगानि थागिबि माने सावथालफोरखौबो जे माने बर'नि बेरेखा थुनजुरलायनानै बर'नि बेरेखा सुथुर खालामना होदों दा गथे बिसोरबायदि मानसिखौ बे जायगायाव दोननो नाङा गथे बे हाग्रा ओनसोलनिफ्राय बिसोरखौ जे होखाराब्ला बे जायगायाव थाबाय थायोब्ला बिसोरो जोंनि भबिष्यता खोमसि जागोन गिथाव जागोन बेखायनो हाग्रा ओनसोलाव जिबां माने इलिगेल बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दं आरो हाग्राखौ अकुपाय खालामनानै दं बिसोरखौ होखारनांगौ जों बे बाथ्राखौ जों दाबि खालामदों सिजनोबो फरेस्टनि मेम'रेन्डाम होदों जोङो ओमफ्राय जों बेखौ डिसिनावबो मेम'रेन्डाम होदों चिरां डिसि क'क्राझार डिसि आरो लोगोसे बिटिसिआवबो जोङो हाग्रामा महिलारिनो जोङो मेम'रेन्डाम होनाय जाबाय दा अदेबानि बिथांमोनहा दाखालि समाव मोनसे कर्ट अफ कन्डाक्टनि आन्दाराव थानायखाय एक्सन लानोथ' उसुबिदा जादों जानो हागौ दा कर्ट अफ कन्डाक्ट बायबाय जेला दा बे समाव हाग्रामा महिलारिखौ जों खावलायबावो बिटिसिआबो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ थाबैनो एक्सन लानांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बेनोसै टाइमा जोंहा आरो बे टाइमाव हायाब्ला जों खुनु जों हानाय नंला जों बेखौ साननानै लायो आरो जोंहा आयेनानो जोंनि लोगोआव दंखायो जिहेतु बे फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि आयेन माने 2006नि बे 2006नि आयेन बादि इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बाहेरानिफ्राय हाबनानै थाबोनाय बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो बिसोरखौ बे जायगायाव दोननो नाङा आरो गुबुन जायनाखि ट्राइबेलनिफ्राय गुबुन जाथिफोर जायफ्रा दं हाग्रायाव बिसोरो मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ मोनसे जेनेरेसनाव 15 खरि अब्ला 75 बोसोर जायो 75 बोसोर बा 1930 बे जायगायाव थानाय जानांगौ
गुबुन जाथिफ्रा दा ओंखायनो 1930आव बिसोर गैयाब्ला बेखौ होखारनांगौ जों बे बाथ्राखौ दाबि खालामदों आरो लोगोसे जोंनि जायनाखि बर' फिसाफोर दं हाग्रा ओनसोलाव थानाय दा बिसोरबो जाहाथे आलाय सिलाय जाया जायफ्रा फरेस्ट राइट्सनि माने आयेननि बाहेरायाव बिसोरबो जाहाथे थानायफ्रा जाहाथे बिसोरखौ जों मोजाङैनो दोनफिननायनि बेबस्था खालामनो हायो जों बेखौ सावरायलायदों दिनै मिथिङाव मोजाङैनो ओमफ्राय दिनै मिथिङाव जों सावरायनाय जाबाय फैगौ समबारखालि जोङो 6 दिनाव मोनसे आल्टिमेटाम होगोन आल्टिमेटाम जे बिथांमोना मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामनांगौ आरो मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामबा जोङो जनजाति सुरक्षा मन्च आरो रायजो राजा गासिबो जोङो माने फैगौ जुन दाननि फार्स्ट उइकनिफ्राय आन्दलन खालामसिगोन जों बेखौ दिनै घोषणा खालामनाय जाबाय आरो जों बेखौ प्रस्ताब लानाय जाबाय आरो जों खुनु दिन फासयनाय नङा जोङो राजनितिनि खुनु गोहोमखौ जों माने सिन्था खालामनाय नङा जोंनो न्याय नांगौ आरो बर' जाथिया थांना थानांगोन जों बे जायगानि थागिबि फिसा दिनै गुबुन जायगानिफ्राय मानसिफ्रा फैयै फैयै दिनै जोंनि सायाव अयथासार खालामनाय जोंखौ नाख्रेबनाय जोंखौ सिगिस' खालामनाय जोंखौ गिग्लुंनाय जौ खालामबाय हाबु सेनाय बायदिसिना जाबाय दा गथिखे जों दिनै जोंनि भबिजतखौ लानानै जों दिनै जातिनि उद्धारनि थाखाय जों दानि खामानि मावनो ओंखारदों जों रायजो राजाखौ बयखौबो खावलायहरो जाहाथे जोंनि फैगौ दानि धर्ना हाबाफारिफ्राव जों जुन मासाव जितु प्रथम सप्ताहआव जों धर्ना हाबाफारि लागोन बे धर्ना हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो जोंखौ सापर्ट खालामो जों बयबो खावलायहरो आरो गेजेर गेजेर जों रायजो राजाफोरजों मोनसे मिटिं लिंनो थाखाय जों दिनै मोनसे डिसिसन लाबाय जे माने जेसेबां बर'नि आफाद दं जातीय आफाद माहारियारि आफाद बे माहारियारि आफादजों जोङो रायलायगोन बेखौ जों डिसिसन लाबाय जेरै फरायसा आफाद दङ बर' साहित्य सभा दङ बर' समाज दङ आबोब दङ ओमफ्राय गुबुन गुबुन भलन्टियार फर्स आफाद बेफोरबायदि आफादजों रायलायनो जों मोनसे थांखि लाबाय आरो जों बयखौबो लिंहरनानै रायलायगोन जाहाथे जों जातिनि बे अलखद टाइमाव जातिनि बे माने खैफोद टाइमाव जाहाथे बयबो ज' जायो खौसे जायो आरो खौसे जाहाथे बयबो आवाज होयो खौसे जाहाथे बयबो मावलाङो जों बेखौनो दिनैनिफ्राय जोङो ज' जानायनि बाथ्राखौ जों लानानै जों सावरायगोन आं बेखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बयनोबो मिथिहोनाय जाबाय BTC हाग्रा ओनसोलखौ रैखाथि हो BTC हाग्रा ओनसोलखौ रैखाथि हो BTCनि हाग्रायाव थाफैनाय मावबादिफोरखौ होखारनांगौ BTCनि हाग्रायाव थाफैनाय मावबादिफोरखौ होखारनांगौ BTC सरकार गोख्रों जा बर' हारि खौसे जा बर' हारि खौसे जा